हेलो खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बेक टू द चैनल राजा खुंगु यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि मोनसे गोदान भिडियोआव नोंथांमोनखौ खनसे बयखौबो गोसो गोथारै बरायहरजोबनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दं आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दा दिनैनि सानडे कमेन्ट्स बक्सआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय ओमफ्राय दाना बे जायनाखि कमेन्ट्सफोरखौ पिक आप खालामाखै जायनिखौ लाबोआखै नोंथांमोना गाज्रि मोना होननानै गले गले आगामफ्रा बुंबाय थाखायो आरो दिनैबो बुंबावनाया जाबावबाय आसा खालामो नोंथांमोना गाज्रि मोनालासे नायलांगोन जायनिखौ पिक आप खालामबाय नोंथांमोना लाखि सानना लादो मोनफा मोननैखौ आं पिक आप खालामबाय ओमफ्राय दा बेवहाय सानडे कमेन्ट्स बक्सआव गासिबो बेकग्राउन्डनिफ्राय एसे लाबोनाय जायो एखमबा इडुकेसन ओमफ्राय माखासे सोलिबाय थानाय जाथाय बायदिसिना बेफोरनि सोमोन्दै लाबोनाय जायो गासिनिबो सोमोन्दै ओमफ्राय पलिटिक्सनि बाथ्राखौल' आं खम माबाहैयो बाहाय ओमफ्राय दा बाहाय नोंथांमोना नायलांगोन होननानै मिजिंथिबाय दा फार्स्ट बिथाङा बुंदों एमबि माइन्ड बिथाङा बुंदों आदानिसिम मोनसे कुइसन जाय कुइसना एसे आलदा रोखोमनि बेयो जाहैबाय जौ लोंग्राखौ बन्द खालामग्रोनांगौ ना जौ संग्राखौ बन्द खालामग्रोनांगौ प्लिज आदा एमबि माइन्ड नों फंबाय जौ लोंग्राखौ बन्द खालामना जौ संग्राखौ बन्द खालाम दा बेखौनो हाजार नोङो जौ संनायखौ बन्द खालामनानै थांनानै गामि गामि हाबनानै गोबां आफादफोर दंमोन आगोलहाय बेबायदि मा होनोमोनलाय जौ संग्रा बुस्थुफोरखौ बुख्रुबनाय मानाय बिदिजों जेबो सोलायनाय फैया बिदिजों जेबो जाया जेब्लानाखि जोंनि जायखिजाया बांसिन बर' न'खरफोरावनो बयबो जानाखि सोलोंथाइनि जानाखि इडुकेसन बेयो बयनोबो जेब्लानाखि सांग्रांथि हाबगोन ना अब्लानाखि बेफोरबायदि बुस्थुआ लासै लासै अट'मेटिक सोलायलांगोन दा नों बेखौ जौ संनायखौ बन्द खालामनांगौ होननानै थांनानै बुख्रुबलायबा बे जौ संनाया गाबोन गोमागोन बे नङा बे खोथा नङा बेबायदि नङा जेब्लानाखि जोंनि बयनिबो सेन्टिमेन्टआवहाय सोलोंथाइनि फारसे दावगानाय फैगोन अब्लानाखि माखासे बुस्थुआ अट'मेटिक गोमालांगोन दा बेखौ आं दहायनो बुंनाया बेनो दा जौ संनानै गिदिर गिदिर लेखा फोरोंग्रा न'खरबो दङ जौ संनानै फिसाखौ एमएसि फोरोंग्रा न'खरबो दङ दा बेखौहाय समाजनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना दं बेफोरनि सोमोन्दै दायथ' लानायनि आं बेखौनो बुंदों जौ संनानै बन्द खालामनाय बा जौ लोंनायखौ बन्द खालामनाय बेखौ दुनियाव फोजोबनो हाया नोंखौ ओमफ्राय दा फैदो सानडे कमेन्ट्स बक्सआव दिनैहाय गोबां कुइसन लानानै फैदों खरा आं बुंलांसै दा बिलि प्रेजेन्टआ बुंदों आदा इउटुबाव मेम्बारशिप खालामबा मा जायो आं इउटुब चेनेल गोदान खुलिदों बेयावहाय मेम्बारशिप खालामबा मा जागोन एक्सुवेलि नोंनि कुइसनखौ आं मोजाङै बुजिजोबाखै बिलि प्रेजेन्ट इउटुब मेम्बारशिप नों बबेखौ बुंदों ओमफ्राय बुम स्टारा बुंदों आदा आंना गार्लफ्रेन्डआ आंखौ सानफ्रोमबो टेनसन होबाय थायो ओमफ्राय दा आं ब्रेकआप खालामनांगौ ना नाङा बाट आं ब्रेकआप खालामनो गोसो गैया आदा बुम स्टार फंबाय जेब्लानाखि सानै मानसिनि गेजेरावहाय माने बुजा बुजि जायो माखासे फिसा बाथ्राखौ लानानै गिदिर लांलाङो बेबायदि खोथाया रिलेसनशिपआव बेयो नर्माल बाथ्रा ओमफ्राय नों बेखौ बुजिलायनो नाजानांगौ बुजिलायनानै प्रब्लेमखौ सल्भ खालामनांगौ ओमफ्राय सिङाव दोनथुमबाय थानानै दायजालायबाय थायोबाथ' जेबो प्रब्लेम जाया दा बेनि थाखायनो जेसे हायो एसे माने बुजिलायनानै प्रब्लेमखौ सल्भ खालामनो नाजानांगौ आरो बेनो मिथिंगा नार्जारिया बुंदों आदा बेनाबो बे लाभनिनो मिथिंगा नार्जारिया बुंदों आदा लाभ प्रब्लेम जादों जों सानैजों 3 इयार्स गोसो थोलायबायमोन दा बे आंखौ सैया खालामबाय थादों बे सिख्लाखौ आं बावनो हायाखै माबाफोर सलिउसन दं नामा दा सैया खालामनाया माखासे जाथायफोराव जायो जेनेबा बिनि लाइफआव जुदि सोरबा मानसि गोदान फैयोबा नोंखौ गारनो थाखायबो सैया खालामनाय जायो बेफोरबायदिनो जायो आरोना बुंनो हाया रावनिबो गोसोखौ ओंखायनो जेबो बुंनो हाया माने गोसोनि मानसिफोरनि गोसोआ दसेयावनो सोलायो एक सेकेन्डआनो नाङा नोंजों साननैसो बिराद मोजां थागोन सानसेयावनो नोंखौ गोसो सोलायनानै सोरजोंबा थांबो हागौ बेबायदिनो जायो जेनेबा सोरखौबा नोंनिफ्राय साबसिन मोजां मोननानै बियो माने नोंखौ सैया खालामनो हागौ ओमफ्राय दा नोङो दुखु जानो नाङा नों सों बेजों मोजां रायलाय मानि थाखाय सैया खालामदों जुदि बेनि मोजांनि थाखाय बेयो नोंखौ सैया खालामदोंब्ला दस्राखौ नोंनिफ्राय साबसिन मोजां मोनबा थांनो हो बेखौ नोंनि लाइफनो थांनो हो नों उनाव बेनिफ्राय साबसिन मोजां मोनगोन बारा टेनसन लानो नाङा बेफोरनि सोमोन्दै नों मोजां सोनानै रायलायग्रो मानि थाखाय सैया खालामदों जुदि बे बिनि जिबनाव गोदान मानसि मोनदोंबा बेजों थांनो हो ओमफ्राय नोंनिफ्राय जुदि गोजोनसिन थानो लुबैयोबा नोंनिफ्राय साबसिन मोजां मानसि मोनदोंबा थांनो हो जेबो टेनसन लानो नाङा फंबाय ओमफ्राय बेनोसै आरो आं मा बुंबावनो ओमफ्राय दिया बसुमतारिया बुंदों हेपि हलिया दा दाख्लैनि भिडिअआव बुंदोंमोन दां बियो बे खेबाव नोंहा बावखुंग्रि हाजो गाखोगोन ना गाखोफिननाय हो दिया बसुमतारि आङो बावखुंग्रि हाजोखौ बे खेबावबो गाखोगोन नोंथांमोना जाय लोगो हमनो बावखुंग्रि हाजो गाखोनाय टाइमाव लोगो हमनो हागोन थांनाय बोसोराव आं बिराद साबसक्राइबारफोरजों लोगो मोनदों आं बिराद गोसोखौ गोजोन मोनदों नोंथांमोनजों लोगो हमनानै आरो नोंथांमोना आंखौ जाबायदि रेसपेक्ट होदों बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों ओमफ्राय जे नार्जारिया बुंदों हेल' आदा आंनि मोनसे सोंथि आं भिडिअ हगारो थिगै
बाट मानि थाखाय वाचिं टाइमा माइनास जागासिनो दं, भिउसफ्राबो खम जालांगासिनो दं, साबस्क्राइबारफ्राबो माइनास जायो, बाट बेफोर मानि थाखाय जायो? जे नार्जारि फंबाय बे इउटुबनिफ्राय माखासे मा होनोमोनलाय एनालिटिक्स जायनाखि बे इउटुबनि थाखानाय बुस्थुफोरा अट'मेटिक एखमबा प्रब्लेम जायो। दा प्रब्लेम जायोबा जायनाखि नोंनि भिउस आरो साबस्क्राइबारफोरा अट'मेटिक डाउन जालाङो। दा साबस्क्राइबार डाउन जानायनि माखासे जाहोनफोर दं। बे जाहैबाय जायनाखि नोंनि चेनेलखौ सोरबा अनेक गुगोल एकाउन्टजों साबस्क्राइब खालामदोंमोन नङा होमबा? दा बैफोर जायनाखि गुगोल एकाउन्टजों साबस्क्राइब खालामनाय एकाउन्टफोरा जेब्लानाखि इउज खालामाना बे थैनाय बायदि जायो। दा बैफोरबायदि इउजलेस एकाउन्टफोरा अट'मेटिक गोमालांहोनो थाखाय बे इउटुबाव जायफोरा एक्टिभ थायो बेनिखौल' इउटुबा साबस्क्राइबारखौ शो खालामो। ओमफ्राय जायनाखि इउजलेस बेफोरखौ इउटुबा अट'मेटिक गोमालांहोदों आरोना। नोंनि चेनेलाव जायनाखि साबस्क्राइब खालामदों बै चेनेलाव जेन'बा नैबे एकाउन्टजों साबस्क्राइब खालामदोंमोन, दा बे एकाउन्टआ बेखौनो इउज खालामला बेयो, बा जायनाखि बैफोर थैनाय एकाउन्टफोरा बेफोर थैनाय एकाउन्टफोरजों साबस्क्राइब खालामनानै थानाय बुस्थुफोरा अट'मेटिक खमायलांगोन आरो बेबायदिनो जानानै दं। ओमफ्राय दाना बिजय दैमारिया बुंदों आदा नेक्स्ट सानडेआव नों फोरमायहरदों, आदा नेक्स्ट सानडेआव फोरमायहरगोन होननानै मिजिंथिदों बिथाङा। आदा उदै गरम जाबाय थायो आलौ, बेखौ सोर डक्टरनाव नायबा मोजां जागोन, मा खालामनांगौ ब्र'? गेसनि मुलि जाबाबो मोजां जायाखै। बिजय दैमारि बे गेसआ बिराद प्रब्लेम दै। आंनावबो एखमबा मिमिफोरखौ जायोबा, बे मिमिया रेसिपिनानै जाग्राया, बेखौ जायोबा आंनावबो गेस जायो। आंना गेसआ एकदम आलदासो, माने उदैयाव गेस जायोबा अनेक किसिमनि जायो बिनि लक्षणफोरा एकदम। एखमबा नैबे बिखायावबो सायो, आंना नैबे बिखा नैबे खन्दाव साग्रा जाबायमोन। माने गेस अबेबा बुस्थुखौ जायोबा, थावनि बुस्थु माबा बुस्थु जाबा आंना नैबे खन्दाव साग्रा जाबायमोन। ओमफ्राय आं बिखा मानि थाखाय बे सायो सानबाय थादोंमोन आरोना। उनावहाय डक्टरनाव मानसिफोरनावबो सोंबाय आं, ओमफ्राय ओरैनो बिखुंफ्रावबो ओरैबाय साग्रा जायो, साग्रा जायो। बे गेसनिया अनेक गाज्रि जायो। माने नोंथाङा थाब बेखौनो डक्टरनाव ट्रिटमेन्ट ला। डक्टराव जायनाखि नर्माल फिजिशियान थायोना, नर्माल फिजिशियानफोरनाव नोंथाङा थांनानै चेकआप खालाम। आरो बियो माखासे आयुर्वेदिक बुस्थुफोरबो मोनो, जाग्राफोर मुलिफोर, बेजोंबो मोजां जायो। ओमफ्राय दैफोरखौ मोजां लों, थावनि बुस्थु ओमफ्राय बे जानाय चिप्सफोरखौ जानो नाङा, जायनाखि उदैयाव डिस्टार्ब होबाय थायो। ओमफ्राय थाब ट्रिटमेन्ट ला। बिराद मा होनोमोनलाय गादनो नागिरा बे बुस्थुआ, गालांनो नागिरा, एसेयावनो जाबाय थायो माबा माबि जाफ्लांबाथाय। थाब नोंथाङा मोजां डक्टरनाव ट्रिटमेन्ट ला, नर्माल फिजिशियानफोरनाव। ओमफ्राय दाना नार्जारि क्रिएसना बुंदों आंनि इउटुबनि आर्निंनिफ्राय $2 दानदों, बे मानि थाखाय दानदों ब्र'? नार्जारि क्रिएसन बे आं दहाय बुंदों ना सिगाङावबो, जायनाखि इउटुबनि एनालिटिक्सनि प्रब्लेम जायोबा माखासे बुस्थुआ दानलाय बारायलाय जायो। जायनाखि नोंथांमोना इउटुब स्टुडिअ क्रिएटर स्टुडिअ जायनाखि शो खालामदों बेयो फाइनाल नङा, बे फाइनाल आपडेट नङा, बेयो जाहैबाय जास्ट एस्टिमेटेड। बेनिफ्राय बेनि गेजेराव थानायसो। बेनिफ्राय जेब्लानाखि बे गुगोल एडसेन्सआव जेब्लानाखि 11 थारिखआव एभ्रि मान्थनि 11 थारिखआव जेब्लानाखि आपडेट जायो बैसो फाइनाल। ओमफ्राय जायनाखि बेयो इउटुब क्रिएटर स्टुडिअ बेयो फाइनाल नङा, बेयो जाहैबाय एस्टिमेटेड बुस्थुल' बेयो। ओमफ्राय दाना नों सिन्था खालामनाङा फंबाय, बे माइनासआ बिदिनो जाखायो। ओमफ्राय उनावहाय गावसोर थिग खालामबा बे बारायनानै थाहैफिनो नोंनि जायनाखि माइनास जादोंमोन बे। ओमफ्राय एमबि माइना बुंदों आदानिसिम मोनसे सोंनाय जाय कुइसना बेखौ बुंखांबाय। अनिराम बसुमतारी बुंदों सार गावनि जिउआव गावनि आखायावसो होननानै फोरमायना हो। अनिराम बसुमतारी बे नोंथांनि बुंनाया जोबोद बेसेन गोसा बाथ्रा, आं जोबोद मोजां मोनदों। अनिराम बसुमतारी जोंनि गावबागावनि जिउआ गावनि आखायावनो थायो, बेखौ आंबो मिथिगौ, गुबुनफोराबो बांसिन बयबो मिथिखागौ बेखौ। खिन्थु आं एसे फोरमायनो सानदों जे जोंनि फोरमायनो साननाया बेनो जाहैबाय जोंनि गावनि जिउआ गावनि आखायावनो, बेखौ जों मानिनांगोन। मानो होनबा नों मालायनि सायाव डिपेन्डेन्ट जानो नाङा, सोरनिबा सायाव नों डिपेन्डेन्ट जानो नाङा, बिमा बिफानि सायाव, सोरनिबा लोगोनि सायाव, रावनिबो सायाव डिपेन्डेन्ट जानो नाङा। जों गावनो गाव हारसिं थांनानै थानो नाजानांगौ। जेब्लासिम मालायनि सायाव डिपेन्डेन्ट जागोन नों सोरखौ मोनबाय थानो, जिबनावनो सोरखौ मोनबाय थानो, हारसिङै जों थांनानै थानो सोलोंनांगोन। दा बेनि थाखायनो जों जेखि खामानि मावा मानो, जेखि जों खामानियाव आवगाया मानो, जों हारसिंनो मावनो सोलोंनांगौ। ओमफ्राय जों हारसिंनो गावनि आखायाव गसंनानै थानो रोंनांगौ। जेब्लासिम जोङो गावनो आखायाव गसंनानै थानो रोंबाय होमबानो बिमा बिफानिफ्रायबो मदद लानो गोनां जाला, होमबा नोंनि लाइफआ मोजां जागोन। दा बेनि थाखायनो जों जेसे हायो एसे जों गुबुननि सायाव डिपेन्डेन्ट जानो नाङा। एगजाम्पोल हिसाबै नों एगजामाव जुदि फरायनानै थाङाबा लोगोनिफ्राय एन्सार मोनगोन होननानै जिबनावबो दाथां। लोगोआल' नोंनो एगजाम टाइमाव थगायदोंसै आरो खोन्थायालासिनो ओरै दुगा थादोंसै, सेस फेल जाबाय नों। दा बेनि थाखायनो बे ओरैनो एगजाम्पोल। दा बेनि थाखायनो जों मालायनि सायाव खुनु डिपेन्डेन्ट जानो नाङा, मालायखौ 100% ट्रास्टबो खालामनाङा बेनो। ओमफ्राय मिनिसोरां औवारिया बुंदों बैसागुआव सानैजों मोसानांगौलै आदा। मिनिसोरां औवारि मोसागोन फंबाय, बावखुंग्रि फेस्टिभेलावहायथ' बे गाहायाव ना मोनायाव मोसागोन, आं बाहाय मोसायो, ओमफ्राय आंजों लोगो हमनो हागोन मिनिसोरां। आरो जाय मोसानो गोसो नोंथांमोना जयेन जाबानो जाबाय। ओमफ्राय आबिमानिया बसुमतारिया बुंदों फंबाय नों जौ लोंगोन ना लोङा? आबिमानिया बसुमतारि बे बुस्थुखौथ' बयबो लोङो, बांसिनानो आंबो लोङो। ओमफ्राय मिनिसोरां नार्जारिया बुंदों आदा आं बाइकनि गासै मुवा मोनग्रा दखान होनो सानदों, बोरैहाय स्टार्ट खालामनांगौ प्लिज कमेन्ट। मिनिसोरां नार्जारि बियो जोबोद मोजां नोंनि साननाया। नोङो बाइकनिल' खालामनाङा, नों बे गारिनि कार्सफोरनि माने
साखा खब्रै 4 व्हिलारफोरनिबो पार्ट्सफोरखौ आरोना बिनि सायावहाय नांगौ बुस्थुफोरखौ नों लाबोनानै दखान खालामनो हायो माने अथराइज एकदम नोङो डाइरेक्ट मा होनोमोनलाय श'रुमफोरजों लिंक लानानै नोङो मोजां खालामनो हायो बे जोबोद मोजां मानो होनबा जोंनि गेजेराव माहाजोनफ्रा बांगासिनो दं माहाजोनफ्रा जेसेनो माहाजोनफ्रा बांगोन एसेनो गारि दखानफोरा सेल जागोन गारि दखान बायखानायनि उनावहाय दाना बाइकआवथ' बायदिसिना लगायदेरनांगौ कारफोराव बायदिसिना लगायदेरनांगौ दा बेयो सोरनाव फैगोन नोंनाव फैगोन दा बेनि थाखायनो नोंथाङा बेबो जोबोद मोजां नोंनि साननाया दा जोंनि लकेलाव इसिबां माने बिदियाव डेभेलप जायाखै जोंनि लवार आसामावथ' बांसिनानो जों बङाइगावआव थांनांगौ बायद' जायो माबाफोर बुस्थु नांगौमोन दा बेनि थाखायनो ओरै जोंनि लवार आसामाव खालामबा जोबोद मोजां नोंनि जायनाखि साननाय बियो जोबोद इउनिक आरो नोंथाङा सिगाङाव इसिबां माने फैसा थाखा खमबा एसे लासै बाजेटजों ओरै लासै लासै खालामलां बेनो आरोना जों खामानि मावोबा जायफोर बुस्थुफोरा जोंनि लकेलाव गैया बेफोरबायदि बुस्थुखौ नोंथांमोना खामानि माव होमब्ला नोङो थाब ग्र' जागोन बेनो आरो नै सिक्रेट बाथ्राया बेनो थाब माहाजोन जानायनि टेकनिकआ बेनो ओमफ्राय गान्जा फाग्ला बिथाङा बुंदों गान्जा फाग्ला फंबाया बुंदों आदा मबाइल गोमानायखौ बोरैहाय मोननो हागोन एक्सुवेलि बेखौ इसिबां इउटुबाव नों अनेक भिडिअसफोर नुगोन मबाइल गोमानायफोरखौ बोरै मोनफिनगोन नों बे मोनसेबो खामानि होआ दै नों जे मबाइल गोमाखै बेखौ नों राव फाग्लानावबो बिफिननोबो मोनखाया नों आरो नों बबे जायगायाव गोमादों बेखौ नों हाजार नों दस्रा गुगोल एकाउन्टजों खुलिफिननानै बे लकेसनखौ मोनगोन नों मोनफा मोननै खिन्थु नों मोनबा उनावहाय नों बेखौ फनखौ दानजोबनानै नों बे फनखौ इउज खालामबा नों मोनफिननायनि जेबो राहा लामा गैया दा बेनि थाखायनो जों सेफटि थानो थाखाय आरोना बायसान्स नोंनि फना गोमायोबा जास्ट पुलिस स्टेसनाव एफआइआर हो जाहाथे नोंनि फनजों गाज्रि खामानि मावोबा नोंहा दायनिफ्राय बारग'नायनि थाखाय बेनो नों हाजार ट्रिक्स बाहाय नोंनि मबाइल गोमानायखौ नों मोनफिननायनि राहा लामा गैया बेनो नों एकाउन्टफोरखौ थाब लगइन खालामनानै दस्रा फनावहाय पासवार्डफोरखौ सोलाय आरोना नोंनि सेफटिनि थाखाय बेनो नोंनि सेफटिनि थाखाय पासवार्डफोरखौ सोलाय थाब पुलिस स्टेसनाव एफआइआर हो जाहाथे नोंनि फन नाम्बारजों गाज्रि रावबो खामानि मावनो हाया मावबाबो नोंहा सेफटि थागोन आरो नों थारमाने अलरेडि एफआइआर होखाबाय नालाय पुलिसनो बेबायदि जायो ओमफ्राय सोमखोर बसुमतारिया बुंदों आदा नोंनि धोरोमा मा आंनि धोरोमा जाबाय बाथौ दाउसा हाथारग्रा ओरै ओमफ्राय थुलुंगाया बर'आ बुंदों आदा आं SSLC एग्जामनि कुइसन पेपारखौ बोरै मोनगोन थुलुंगा बर' नोंथाङा फंबाय नों SSLC एग्जामनि कुइसन पेपारखौ कुइसन बेंक थायो नोङो लाइब्रेरिफ्राव थां मानियाव लेखा बुक स्टलाव बाहाय नोङो कुइसन पेपार मा होनोमोनलाय कुइसन बेंक होननानै बिबानो जाबाय बाहाय कुइसन बेंकखौ डिटेल्स मोनजोबबाय बेसेबांबा 5 years 6 yearsफोरनि बाहाय नों कुइसन बेंकखौ मोनगोन आरो बाहाय जुदि थाजोबाबा नोङो सोरनिबा सिनियरफोरनिफ्राय सोरनिबा मेट्रिक फाइनाल होखांनायफोरनि बेनिफ्राय कालेक्सन खालामबानो जाबाय माखासेफोरखौ खिन्थु बै कुइसन बेंकआव थाजोबखायो मा होनो इम्परटेन्ट कुइसनफोरा ना मेट्रिकनि इम्परटेन्ट कुइसनफोरा अबेबा पेपाराव होयो एसामिसनि अबेबा पेपाराव निम'निया बार्था बे गोदो होयोमोन दा होगोन ना होलाथाय एसामिस निउस पेपारफोरावबो होयो दे बेखौ गोसोआव ला ओमफ्राय मिथुन बसुमतारिया बुंदों आदा लाइभ होबाय थाबा बोरै कमेन्ट खालामो मिथुन बसुमतारि लाइभ होबाय थायोबा नोंथांमोननि कमेन्ट्स होनायानो बिदियाव अट'मेटिक थाफैखायो ओमफ्राय बेखौ जों ओरै बोख्लायलांबा नोंथांमोननि कमेन्टखौ नुलाङो ओमफ्राय दाना रैखाथि नार्जारिया बुंदों दादा आंनि मोनसे कुइसन एन्सारखौ हरथार इउटुबाव आपल'ड खालामबा बेसे गोबाव लायो आरो बेसेबां MB खारगोन रैखाथि नार्जारि इउटुबाव आपल'ड खालामबा बिराद बुरजा MB नांगौ दा नैबे भिडिअआ बेसेबां मिनिट जागोन बे 13 जेनेबा बे भिडिअआ 15 मिनिट जागोन बे खमबाबो 2 GBनि गाहायाव थाहैगोन बे भिडिअआ बिराद बुरजा MB नांगौ जायो ओमफ्राय नेट स्पिड नङाबाथाय आपल'ड खालामनो हानो नागिरा नेट जायनाखि नेटनि स्पिड आपल'डिं स्पिडा बिराद बुरजा स्पिड जानांगौ जेनेबा 2.5 MB per second बिदि खारोबा दसेनो आपल'ड जायो आरो ओमफ्राय बिदिनोसै बिराद टाइम लायो आपल'ड खालामनायाव दा दिनैनि कुइसनफोरखौ आं इसिबां माने बुरजा लाबोआसै बेनोसै आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों होननानै आरो जायफोरनाखि बिथाङा आंखौ ससियेल मिडिया फेसबुक आरो इन्सटाग्रामाव फल' खालामनो हागोन होननानै मिजिंथिबाय आरो जोबनायाव मोनसे बाथ्रा लास्टआव जाय बिथांमोना नायजोबदों नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय गोजोन्थों बयनिसिमबो दिनैनि भिडिअखौ बाहायनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों